गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लानानै गसाइगाव साब डिभिजनाव जोङो दिनै सावरायदों आरो बे सावरायनायनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंनि जि सोलोंथाइ बेखौ जोङो गुन गोनां मोनसे सोलोंथाइ होनांगौ आरो दा बेवहाय गोबां समाव जों खोनायो जे फरायसालिफ्राव गोबां जेंना दङ बाउन्डारि वाल नांगौ आर्ट फिलिं नांगौ स्कुलाव एक्सट्रा क्लासरुम नांगौ दा बैफोरखौ लानानै जों सावरायदो आरो दिनै गमामायैनो जों नुबाय एसएसए आरो आरएमएसआ गोबां खामानि मावबाय थानायनि उनावबो जोंनि फरायसालिफ्राव गोबां जेंना दङ आरो बे जेंनाखौ जोङो सावरायखांनानै मिथिनायनि उनाव प्रायोरिटियाव जोङो बबे बबेखौ मावग्रोनांगौ बेखौ मावनो थाखाय बिटिसि सरकारा जों आखायाव लागोन आरो दिनै फार्स्ट बेवहाय मिटिं जानायनि उनाव बांसिन जेंनाया बाउन्डारि वाल हिसाबै जों दिनै थांखि लादों कि जोंनि जिखिनि फरायसालि दङ बेवहाय 100सो एमइ स्कुल दङ एमइ एमभि लोगो नांनानै दा बेवहाय जोङो 5 लाखनिफ्राय 10 लाखनि गेजेराव जेसेबां फैसा बेवहाय खरसा जागोन बेखौ नायनानै जोङो गासैबो फरायसालियाव गसाइगाव साब डिभिजनाव जेसेबां गेजेर फरायसालि दङ एमइ स्कुल दङ बेवहाय बाउन्डारि वाल होनायनि थिग खालामदों बिनि उनावनो हाई स्कुल आरो एलपि स्कुलावबो जेराव जेराव नांगौ बाउन्डारिखौ वालखौ होगोन आरो बेजों लोगोसे जिखिनि क्लासरुम नांगौ बेखौबो जोङो एसएसए आरएमएसए जों रायलायनानै होनो थाखाय थिग खालामदों टयलेट नांगौ बेखौ होनो थाखाय थिग खालामदों आरो जिखिनि पस्ट भेकेन्ट जानानै दङ बे भेकेन्ट जानाय पस्टखौ जेसेबां हायो थाब सुफुंनो थाखाय जों आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै थांखि लानाय जागोन गासैबो फरायसाया होनो मोनगोन